दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै बिटिआर गोजोन गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनाय आरो माखासे बारग' NDFB फोरनि केसफोरनि जेंनाखौ थाबैनो सुस्रांनायखौ लानानै जर'खायै गोथौ आरो गुवारै सावरायनाय हाबाफारि लानाय जादों। क'क्राझार जिल्ला क'क्राझार सहराव थानाय क'क्राझार कमार्स कलेज फरायसालिमानि नयंआव बे जर'खा सावरायनाय हाबाफारिखौ लानाय जादों। गोबाव सम बर'नि सोमावसारनायाव बाहागो लाबोनाय गोबां रायजो राजाफोरनि लुबैनाय बादियै बे जर'खा सावरायनाय हाबाफारिखौ एबसुआ जथायै बे हाबाफारिखौ लानाय जादों होननानै मिथिहोदों। बे जर'खा सावरायनाय हाबाफारियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर', लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी, बारग' NDFBनि दैदेनगिरि आथिखालाव बिटिआरनि MCLA अमर बसुमतारी, EM रन्जित बसुमतारी, बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी, दिरेन बर' लोगोसे गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरिफोर आरो गोबां बारग' NDFBनि गोख्रों मावथि बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। दिनै जोङो बिटिआर गोजोन गोरोबथा बेनि दफा मावफुंनायनि सायाव गुवार आरो गोथौयै दिनै जोङो सावरायनायनि थाखाय दिनै हाबाफारि लादों। गोबां जोंनि वेल विजार आरो बै समनि आन्दलनकारिनि जायफोर दैदेनगिरि नेता दङमोन बिथांमोना आरो रायजो राजाया लुबैदों जे खेबसे बयबो ज' जानानै खेबसे सावरायनांगौ आरो बेनिखायनो सावरायनांगौ जे जाहाथे बेयाव गोबां जोंनि वेल विजार आरो जोंनि मेलेमजिबिफ्राबो बाहागो लानानै गावबा गावनि मतामतखौ बिथांमोना होनो हायो। जोङो गोबां खेब भारत सरकारजों ट्राइपार्टाइट टकआव जिरायबाय इमप्लिमेन्टेसननि सायाव। मालाबा जों हम मिनिस्टारखौ लोगो हमदों, मालाबा चिफ मिनिस्टार लेभेलाव डिसकासन जादों आरो 8-10 जन बा 15 जननि लेभेलावबो गोबां जोङो बिनि सायाव डिसकासन जादों। नाथाय बेबायदि गुवार भित्तियाव सावरायनाया जायाखैमोन आरो दिनै जों बेखौ खालामबाय। 2 बोसोर जाबाय 2020-27 जानुवारिनि उनाव बिटिआर सुक्तिया दासिम आरो गोबां दफाया 60% दफाया दिनै मावफुंजाबाय, माखासे दफाफ्रा मावफुंजाबावनांगौ दङ। दा बे बेलायाव दिनैनि सावरायनायनि गेजेरजों जिफोर दफाफ्रा मावफुंजाबाय आरो जिफोर दफाफ्रा मावफुंजाबावनांगौ दङ बिनि सायाव दिनै बयबो मतामतखौ होलायगोन। गामि सोसननायनि जि बाथ्रा सनितपुर बिश्वनाथ आरो लखिमपुरनि पार्सियेल एरिया बे बाउन्डारि कमिसनाबो मावगासिनो आरो पलिटिकेल लेभेलावबो बे मोनसे इनिसियेटिभा सोलिगासिनो दङ। बेनि अनगायैबो जोंनि बिटिआराव माखासे गामि दाजाबबावनांगौ बेखौ लानानैबो जों सावरायबाय थादों। जोंनि बारग' NDFBफोर बिथांमोननि केस उइथड्र जानांगौ, बे केस उइथड्र जानांगौनि बेलायाव दिनै जों गुवार आरो गोथौयै सावरायगोन। बेसेबां केसा उइथड्र जाखो, बेसेबां जाबावनांगौ दङ आरो बिनि अनगायैबो जेलाव दिनै मानगोनां रन्जन दैमारि, जर्ज बसुमतारी, रिफिखां बिथांमोना दङ आरो गोबां सेन्ट्रेल जेलनि बादैबो आसामनि गोबां गुबुन गुबुन जेलाव दङ। बिथांमोनखौ 8-10-12 बोसोरालागै जोबनानै दोनदों, खुनु ट्रायल जायाखै, बिथांमोननि सायाव खुनु दाबो माने भार्डिक्ट होआखै। दा बे जोंनि सोमावसारग्रा दैदेनगिरिफोरखौ जोङो बोरैहाय दिहुननो हायो आरो बिथांमोनखौ जोङो बोरैहाय न'आव लाबोफिननो हायो, मेन स्ट्रिमाव लाबोफिननो हायो आरो बिनि थाखाय जुडिशियेल मा प्रसिडिउर दङ, लिगेल मा प्रसिडिउर दङ, बे गासै खामानिफोरखौ जों मावगोन। आरो दिनै जोङो गोबां बेबायदि जेलाव थानांनाय न'खरफोरनि बिमा बिफा बा बाय बाहागिफोरखौ जों लिंनानै लाबोदों। जोंहा स्टेन्डिं काउन्सिल गुवाहाटि हाइकर्टनि एडभकेट बिथांमोनाबो दङ, बिटिआर सरकारनिबो दङ आरो गुबुन गुबुन बिफाननि माखासे बिथांमोन दङ। दा बेखायनो जोङो दासिम मा मावखो आरो मा मावबावनांगौ दङ आरो आद्रा थानाय जिखिनि दफा बे गासैनिबो सायाव दिनै पर्याल'चना जागोन आरो पर्याल'चनानि उनाव 2026नि सिगां अमित शाह बिथाङा कमिटमेन्ट होनाय बायदियै एकर्डखौ मावफुंजोबनायनि बेलायाव एबसुआ प्रेसार ग्रुप हिसाबै खामानि मावनाय, डिसकासन खालामनाय आरो जुदि टाइम बाउन्ड जुदि एकर्डआ मावफुंजायाब्ला बा एकर्डनि हाबाफारि मावफुंनाया जुदि लेहेम जानाय जोङो नुयोब्ला बिनि सायाव बिकल्प पन्था लानानै सोमावसारनांगौ जुदि जायोब्ला जों सोमावसारनोबो राजि, जों गासैबो खामानिफोरखौ मावनो थाखाय जोङो रेडि। दा बेखायनो जों बिथांमोननिफ्राय दिनै सुबुरुन लागोन आरो एकर्डनि दफा मावफुंनायनि बेलायाव जों लेहेम जायाखै होननानै जों दिनैबो स्पस्तयै बुङो आरो जोङो खोब गोसो गुदुङै दिनै नेनानै दङ। जोंनि रिहेबिलिटेसन पेकेजआ 4203 मोनबाय, माखासे मोनबावनांगौ दङ आरो थांनाय समाव बे थासारियाबो जादों जे जोंनि जायफोर एक्स केडार बिथांमोनखौ वारेन्ट होनानै लिंहरो, बिथांमोननो नटिस होयो, मालाबा बिथांमोना खबर लानो होनना फैनानै बिथांमोनखौ जेलाव सोनानै दोनदों।
दा बेबायदिया कुनु कारनाव जानाङा हम डिपार्टमेन्टआ बिनि दायित्व लानांगोन आरो जिल्ला माने पुलिस बिफाना बिनि दायित्व लानांगोन कारन बे एकर्डनि सार्थआव बिथांमोनखौ रिलिज होनायनि बाथ्रा दङ दा बेखायनो बेबायदि खामानिखौ जाहाथे मालाबाबो मावा बिनि थाखाय आङो पुलिस बिफान आरो हम डिपार्टमेन्टखौ आं खावलायबाय बियो दा बिटिआरआव जावले गोजोन दाबिनाय खालामगासिनो दं माखासे फालांगिरिफोर बेनि खेत्रआव दुलाराय बर' हिसाबफोर माबायदि ल'एन्ड अर्डारनि सायाव गोख्रों आयेन लानांगोन थांनाय 6 माससो सिगां चिरां जिल्लायाव गोबां दावराव दावसि जों जानाय नुदों आरो बेयाव बेबायदि सिलाय लानानै सोरनियावबा फैसा दाबिनाय सोरखौबा धमकी होनायनि थाखायनो 3 दायनिगिरिखौ पुलिसा गावथारदों आरो सासे दाय गैयै सुबुंखौ बै जायफोर दायनिगिरि होननानै गावथारजाबाय बिथांमोनाबो गावथारदों दा बेफोर जाथाया जोंनि थाखाय मोजां नङा बड'लेण्डआव सोमावसारनायनि नामाव जिखिनि जोङो अस्त्र लादोंमोन हाथियार लादोंमोन बे हाथियारफोरखौ जों बयबो जमा होबाय आरो दिनै जुदि सोरनिबा आखायाव जुदि हाथियार दङब्ला बे अबैध बेआइनि हाथियार आरो बे हाथियारा समाज आरो हारिनि थाखाय नङा सोरनिबा पार्सनेल सार्थनि थाखाय बे हाथियारफोरखौ सोरबाया बाहायदों आरो बेखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा खावलायो जे जायफोरा बेबायदि हाबाफारि मावदों बिथांमोना मेन स्ट्रिमाव फैनांगौ बिथांमोना बे लामाखौ गारनांगौ आरो पुलिस प्रशासनखौ जोङो माने खावलायदों दाबि होदों बिथांमोना बेबायदि गाज्रि हाबा मावग्रा सोरखौबा दाबि धमकी खालामनाय सोरनिबा फैसा दाबिनाय सोरनिबा लुथिनाय दाख्लैबावै सेरफांगुरियाव सुनिल मण्डलखौ गुलि गावदों बिनि उनाव आमटेकायाव अनिल इसवारिखौ गुलि गावदों मैया सालाकाथियाव दखानाव हाबनानै फैसा लुथिदों गुलि गावदों जों मिथिनायाव पुलिसनिफ्राय बुंदों केल' आरो जुदि केल'आ बे हाबाखौ मावदोंब्ला बिथांमोननि सायाव बेबस्था लानांगौ आरो बेखौबो आं खावलायगोन जे बिथांमोना मेन स्ट्रिमाव फैनो थाखाय सिजफायाराव फैनानै पिस प्रसेसआव फैनांगौ सावरायनांगौ बिथांमोना मा दाबि दङ जोंनि जायगायाव जाहाथे खुनु बेबायदि दुमदाखाल बेबायदि दावराव दावसि ल'एन्ड अर्डार सोरखौबा सिलाय देखायनाय फैसा दाबिनाय गावग्लुंनाय सोरखौबा गावना गालांनाय बेबायदि जाथायखौ जों मालाबाबो हास्थाया जों गोजोनखौ लुबैयो रायजो राजाया गोजोनखौ लुबैयो दा बेखायनो बे जाथायफोरनि सायाव प्रशासन आरो हम डिपार्टमेन्टआ बेबस्था लानांगौ आरो जायफोरा बे हाबाफारिखौ मावदों बिथांमोना बिनिफ्राय जानगारना थानांगौ सिमा बारायनाया डेफिनेटलि मोगथां महर मोनगोन आरो बे एकर्डनि बेनो मेन माने दफा आरो बेखौ जाफुंसार होनायनि थाखाय जों बयबो हाबा मावनांगोन एबसु बिटिआर सरकार आसाम सरकार आरो बे हाबाखौ जोङो बयबो ज' लोगो नांनानै मावोब्ला खोब खम समनि गेजेराव बिनि फिथाइखौ जों मोनगोन आरो सिबिआइ टाटा केस गोबांनियाव दङ बे जिबिदायनिल' बाथ्रा नङा गोबांनियाव दङ दा बेखौ मेडियाया मालाबा गोसो खालामनानै दामो सोरनिबा माने इनस्टिगेसनाव जों बेबायदि नुदों आरो सिबिआइ आरो एनआइआ नटिस हरनो हानाय बेबायदि नटिसा नर्मेल प्रसिडिउर जिहेतु बिसोरो मोनसे लिगेल इनभेस्टिगेसन टीम मालाबा बेबायदि हरो खिन्थु सुक्तिनि आधाराव जायफोरनियाव एनआइए दङ जायफोरनियाव सिबिआइ दङ जायफोरनि एगेन्स्टआव जाबसिननानै होदों आन्दलननि समाव नाङा फाङा बे सुक्तिनि आधाराव बेफोर एनआइए सिबिआइ गासिबो डिसमिस जानांगौ आरो बेखौ खालामनो थाखायनोथ' जों दिनै मिटिं लिंदों आरो जोंनि स्टेन्डिं काउन्सिल बिथांमोना गुवाहाटी हाइकर्टआव खामानि मावबाय थादों सिभिल कर्टआव बेखौ काउन्टार खालामनाय आरो भारत सरकारनि जिहेतु मोनसे नेशनेल बेयो इनभेस्टिगेसन एजेन्सि मोननैबो सिबिआइ आरो एनआइए जों हम मिनिस्टार बिथांनोबो बे बाथ्राखौ जों फोरमायदों जे रावबो जाहाथे एक्स केडारफोरखौ बेबायदि माने जेंनायाव खोख्लैया बेबायदि माने प्रेसार होआ बेनि थाखाय जों खावलायनानै दोननाय जादों जोङो भेरि माच हपफुल सिभिल जि गुवाहाटी हाइकर्ट बे जुडिसियारि सिस्टेमनि सायाव सिबिआइ कर्टआ बे लाइफ टाइम इमप्रिजनमेन्ट भार्डिक्टखौ होदों खिन्थु सिबिआइआनो आल्टिमेट नङा बे मोनसे इनभेस्टिगेसन टीम बिथांमोननि बे मोनसे पार्सनेल कर्ट थायो बेयाव बेखौ जाजमेन्ट होदों जोंहा हाइकर्ट दङ सुप्रिम कर्ट दङ आरो गोबां लेयारनि जोंहा माने बेनि सायाव नायफिननायनि माने भेरिफिकेसननि जोंहा स्कप दङ दा बेखायनो गुवाहाटी हाइकर्टआव आफादनिफ्राय न'खरनिफ्राय बेखौ जेनेबा आपिल खालामदों पिटिसन होनानै आरो बेयाव बिटिआर सरकाराबो सिंजों आरो साजों सरकारखौबो खावलायदों बिथांखौ बख'नो थाखाय आरो स्टेन्डिं काउन्सिल बिथांमोनाबो सिंजों कर्टआव
एके भट्टाचार्य बिथांजों सावरायनानै माखासे मदद हेफाजाबखौ होदों आरो बिथांमोननि NDFB नि आफादनिफ्रायबो नाजाबाय थानाय जादों दा गासैनिबो नाजानायाव बिथाङा गोख्रैनो रिलिज जानांगौ जों बेखौ मिजिंथियो आनान गसाया जाहाथे जोंखौ बोर सारस्रियो आरो गासैबो जेलाव थानाय बिथांमोनानो गजोबनांगौ जों बेखौ हास्थायो माखासे गोरिब थाखोनि फरायसाफ्रा एडमिसन लानो हायो माखासे प्रेक्टिकेल बेनि खेथ्रआव दुलाराय बर' फरायसाफोरनो माबायदि थांखि लागोन जों खावलायदों जायफोर गोरिब न'खरनि जायफ्रा एडमिसन लानो रांखावरि गैया बिथांमोना एबसुनि आनसलिक डिस्ट्रिक्ट कमिटियाव आरो मिरु आफादाव फोरमायनांगौ लाइजाम लिरहरनांगौ आरो गोबां माखासे इनस्टिटिउसन दङ फ्रि अफ कस्ट जोङो फोरोंनो थाखाय बा फोरोंहोनो थाखाय जों हायो बा जोङो बिथांमोनजों सावरायदों दा बेखायनो गोरिब न'खरफोरनि बेबायदि जुदि माखासे थासारि उसुबिदा दङब्ला जोंनिसिम मिथिहो आरो जों बिनि थाखाय स्पन्सर खालायगोन माखासे फरायसा फरायसुलिफोरखौ जों स्पन्सर खालामनाय जाबाय अलरेडि आरो जों खालामबावनो थाखाय रेडि बिनि सायाव जिखिनि तदन्त जानांगौ तदन्त कमिटिखौ दानानै होदों बा रिपर्टआव मा फैदों जोङो दासिमबो प्रसासना फोरमायाखै आरो बेबायदि जाथाया जाहाथे उनाव जाफिना बेनि थाखाय जोङो सरकारखौ जों बुंदों आरो पुलिस बिफानखौ बुंदों कुनु फेक एनकाउन्टारखौ जों लुबैया आरो फेक एनकाउन्टारा जोंनि थाखाय बेयो गनायथावना नङा आरो बिथांमोना जास्टिस मोननांगौ बिनि थाखाय जोङो सरकार लेभेलाव जोङो उननि समाव आरोबाव बेखौ जोङो दाबि दैखांगोन गोजोन्थों नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SCC बैंक PO बैंक क्लार्क बैंक SO UPSC FSC डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स AAO ADO एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 मायथाइनि SSC GD नि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गलपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101 536360 70020261133 9101536360